लोगोफोर थ' भुटानाव दिनै माने बल्डार थिखोहैनो नागिरदों आरो ना मैयाबो थांदोंमोन मैया आं थांनाय जायाखै दिनै आं थांसै आरो ना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना लोगोफोर भिडिअखौ थ' लेट्स ग लोगोफोर लेट्स ग टु भुटान य' थ' लोगोफोर जों फैबाय आरो ना नै गोबां मानसि थांदों आरो ना नै नायदो मानसिफ्रा बहुद मानसिफोर थांदों आरो ना थ' माबायदि अन्थाइ थिखोयो माबायदि बल्डार जाबो नायदो लोगोफोर भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना नोंथांमोना आं बाइक सालायनो ग्लेमारसो फिफानि बोराय रायनो होखावखायो बेखौनो ब्लग बानायनाया आरोखि थ' नोंथांमोना नायलांदो आरो ना लोगोफोर गोबां मानसि थांदों नै लाइन लाइन गोबां मानसि थांथारदों नै मारै मोनदों दे फैगासिनो फै दे आदैमोन फैगासिनो फै दे मोजां मावाबा थांजोबदो जोंनि मालि बिथाया प्रमद बर'आबोथ' नायखालानो लोगोफोर मा होनबावनो आरोना थ' जोंखौलाय सोर हेफाजाब खालामबावनो नंगौना नङा थ' बेनो आरोना लोगोफोर माने मा खालामनो आरोना जोंखौलाय सोर हेफाजाब खालामबावनो नंगौना नङा जों गावबा गावनो बुजिनानै थाङाबा ना मा होनो लोगोफोर बल्डार थिखोनोसै लाइन आरोना बयबो जाग्रा मुवाबो लाफाजोबदों आरोना गासिबो गोथाव सोर बोरै अमा बेदरै नायै बेदरै लाबोदों आरोना जोंनाबो मावहैबाय आरोना सावहैनाया बिफाया अमा गोदागासिनो बेदरल' हरबाय सावगासिनो बे दा जाहैनोसैल' आं लागावहैनोसै थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थ' माबायदि खामानि मावो माबायदि मावाथ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो बे लालाय आरोना लालाय मोनबाय नै दा लालाय फरना मा होनो बेखौ लाइनल' आरोना मानसिफ्रा बहुद मानसिफोर ज'ल' आरोना दे दासु दे नै दासुबो थांदों गासिबो खामानि मावहैजोबगोन आरोना ओमफ्राय जोंना आसोलफ्रा नै बिट्रि माइ लानानै सोर बोरै भुटानाव थांसै दिनै खामानि मावनो लोगोफोर वाव होख्लायहैनोसै दिनै भुटाननि दैखौ चाइनानिफ्राय फैनाय दैखौ थेहैनोसै आरोना चाइनानिफ्राय फैनाय दैखौ जों थेजोबगोन जै बर' हारिनि जै जों चाइनानि दैखौ दिनै बरबाद खालामगोन चाइनानि दैखौ जों चाइनायाव थिनहरफिनगोन ना मा होनो लोगोफोर बेनो आरोना दिनैनि भिडिअआ लांजोब्बाय आसोलफ्रा लेट्स गो लोगोफोर लेट्स गो come on we are the people of India जय माताजी जय भारत इन्डिया अमा बोरमाफोरबो दं आरोना लामा बुवा मारे फैगासिनो आसोलफ्रा ज'नो आरोना नोंथांमोना नायलांदोल' आरोना लोगोफोर नोंथांमोना भुटानखौ नुवाखैबा मालिबिथा भुटान बर्डारखौ नुवाखैबा नायलांदो आरोना बेफोर गासिबो बर' गामि नेपालिफोर दङ आरोना बेयाव आरो मोजां सिख्लाफोरबो नुबावोसो लोगोफोरनो वाव दाब्रायोबो आं लोगोफोर जोंबा come on लोगोफोर बेदरा लाखाबाय नै आंनाबो बेदरा लाखाबाय नै होबोबाय आसोलफ्रा आइजा सफैलाय आइजा हिनजावफोरै हौवाफोरै फैगासिनो लोगोफोर भुटान बर्डारखौ थेनो थाखाय भुटाननि दैखौ जों भुटानाव थिनहरफिनगोन दिनै हिनजावै हौवायै फैबाय आरोना नै लोगोफोर नोंथांमोना नायलांदोल' आरोना आरो फिलफिलिजोंबो फैबावदों लाइनल' वा आरो फिलफिलिजोंबो फैबावदोंसो नै वा फिलफिलि गंसे फैखाबाय लोगोफोर बेजों थेनो हाया जाबावगोन
Wow, siapa baru ini? Wow, colo. Gol logober naik landar nah. Mentar sih baru gudang gilar nah. Kacau sih. Wow, saya deh. Mentar sih nah. Kacau ntar sih teman mana mencikan nah. Jo lain pegasnya ansura. Bukan siar, nane, logober. Ini SSPK mentok. Wow, đây là năm này là đứa bip bip. Đó này là gopher. Pegasina di mana? Aja kakak. Khardeng bebidar nasir bare honek khardeng. Wow. Wow, nonton lagi karena jenis bukan musikan lagu ber. Yeah. Tadi nih landar nah lagu ber. Bukan nama apa jadi ikut dia. Mana yang tuh maya pihaknya nalai, maya dosa YouTuber berbeda. Dini aja angin lokal YouTuber beber, nah lokal YouTuber. Ini. YouTuber daya ngemen beber, nah, nih, sentaraunya men pitar be kacaunya, pitar lah sosial jauh nih, be sosial share nah. Logo baru mempitar bayarnya. Acun dar siar nah. Mempitar bay. Aibo. Didit. Wah, baik pernah logo ber. Ada. Wow. Lihat lo kan manusia apa paswa hazard sagentang manusia. Nih, ayu manusia suci. Nih, ayu. Tuh lagi berdaya ngemen piper nah, baikku side kalam share nah. Tato birat sandung jagen ley. Gariku side dulu napa? Aidai. Lagi mentan share nah, kowe kacau sih. Hakala nah tamanya ribet mengkabai. Nih bisa ribet mengkabai jadi. Mana engkau melawan aku dah jangan aku kena dan jangan lupa kau baca ada opiniannya. Orebadi mengkau mana dia orebadi gusul logoper. Sisau dan nabi dia na hazin dia na. Logoper tentang menpai bay, tabai 2 kilometer tabai nane menpai bay nane. Dohai nomornya tawara hunai. Ini tawara. Dohai nomornya. Tak menpai bay na bisim nih. Wow, naik traktor mai dong jebol nih, lagau. Naik darna nih bisang mansi dong nih, gram barna kamane orang berdiri nanya saja. Yo mansi dong pin lagalu. Yo, beo mansi dong lagi bagus men badan nih ada kentara. Gede hari na mansi bertapai dong. Mama gede beo bantu dong pun jadi lagi ya mau naik. Bikin siapa nani orang bang marah habai dia. Oh, mansi dong mana tapi mana? 72 gamini mansi dong orang Nepal milih nani. Kenapa dah lagi fer? Mana dengan dia? Sektor mai dong karena nih. Maya pun tereng arena nih. बै प्रटेक्ट होनाया मैयाबो थेदों आरोना अयथासार गरमलै माथो गोलोमजोबखाबाय आरोना खामानि मावनायनि सिगांनो खामानि मावनायनि बाबसो गोलोमखाबाय आरोना लोगोफोर
नायदो गाइसमोन जाय जाय भुटाननि लकेसनखौ नुवाखैमोन अमब्लिंखौ नायदो आरोना नै अमब्लिंआ माबायदि अमब्लिं गाइसमोन अमब्लिं नायदो अमब्लिंआ बेसेबां समायना आरोना नै बेसेबां साफा नायदो आरोना लोगोफोर वाव नै बिसिना दै लांग्राया नायदो दुब्लि बारियाव दै लांग्राया बेसे माबायदि आरोना लोगोफोर नै डेन्जार आरोना इसिना नै भुटानखौ नुवाखैबा नायदो लोगोफोर आरो हेंगिं ब्रिज नायनो नामा लोगोफोर हेंगिं ब्रिजखौबो नुयो आरोना ओइ नै हेंगिं ब्रिजआ बैहायसो आरोना तो गाइसमोन नोंसोर हेंगिं ब्रिज नायनो नामा हेंगिं ब्रिज नायनोबा नायदो आरोना नै वाव डेन्जारखा बैनो हेंगिं ब्रिजआ बेरायनोसै आरोना आंबो लोगोफोर नोंथांमोननि थाखायनो देखायनोसै आरोना आयाव हेंगिं ब्रिज गाइस भुटाननि हेंगिं ब्रिजखौ सोर नुवाखै नायदो दिनै हगे होइन काका जो मान्छेलाई देखेको छैन यो आज हेर्नु हेंगिङ ब्रिज होइन म देखाउँछु तिमीहरूलाई होइन काका बेयाव खेबोना औ दे हेल' लोगोफोर थ' आं पारमिसन बिबाय आरोना माने हेंगिं ब्रिजआव फट' लानो आरोना माने नायनायनोसै माबायदि नुयो माने सासे मानसिया बुंदोंमोन आरोना बिसिनि सिगाङाव माने फट'फोर खेबनो नाङा होननानै माने बेयावथ' नुहुरानो आरोना नै बैथिं नुनायनि खालामसै आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना मारै मोन्दों कमेन्ट खालामहर आरोना थ' आं दिनै भुटानाव माने नोंथांमोननि थाखायनो माने आर्मिफोरनाव पारमिसन लालायबाय आरोना जे फट' खेबनो होननानै आरोना माबायदि नुयो स' आं फट' लानो नागिरदों आरोना बेनिफ्रायबो मोजां नुवा आरोना नै बारा मोजां नुहुरा आरोना बैथिं आरोना हेंगिं ब्रिज बै नुहुरनाय आरोना बै लोगोफोर माने खाथियाव थांनो सरि आरोना गाइसमोन माने देखायनो हानाय नुला आरोना थ' मैया फैयोबा दाखालि माने थांनो मोन्दोंमोन आरोना थ' दायो माने पारमिसन गैया आरोना थ' एसे मोजां देखायफिननोसै आरोना नोंसिनो माने नोंथांमोननो बेनिफ्राय साबसिन नुयो आरोना नै बैनिफ्राय आइजा थ' लोगोफोर नोंथांमोना मारै मोन्दों मारै मोनाखै थ' कमेन्ट खालामहर आरोना लोगोफोर बैयो हेंगिं ब्रिज नोंथांमोननो साबसिनाव साबसिन देखायदों आरोना आं देखायनो नाजागासिनो लोगोफोर फैबाय आंबो हाजोआव बेरायनो खि मोनाजोबो आरोना हेंगिं ब्रिज गाइसमोन नोंथांमोननि थाखाय मोजां देखायनो सानदोंमोन आं माने जायासै आरोना आरो आं मोजां खेबहरनो आरो थ' लोगोफोर खाथियावथ' थांनो मोना जाहैबाय माथो खालामनो बाल जुम में ना हो जे लोगोफोर भुटानखौ माबायदि मोन्दों थ' समायना मोन्दों ना मोनाखै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर
थ' बेनोसै आरोना भुटाननि लकेसना नोंथांमोना नायलांदो आरोना मालाबा देखायसिगोन आरोना जेब्लानाखि माने अपेन जायो आरोना भुटाना अब्ला देखायनोसै आरोना दाथ' थांनो मोना हाबनो मोना ना लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना दायो बे जाखिनि नुयो बेखौनो नायदो आरोना भुटाननि भिउ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना हेभि नुदोंबा हेभि नुदों हेभि नुवाखैबा नुवाखै आरो नोंथांमोना फैखांबायबा कमेन्ट खालाम आरोना खामानि जाजेनसिगोन आरोना गाइसमोन नायदो मानसिया बेसेबां जाखो पुरा मानसि आरोना भुटाननि दैखौ भुटानाव ट्रेन्सफार खालामफिननो थाखाय नै बहुत मानसिफोर फैदों आरोना जोंनि रेभिसन सारबो फैदों सार नों मा होननो सानो आंलाय मा बुङागौ जाखो भुटाननि दैखौ रिटार्न खालामफिननो थाखाय नोंथाङा मा होनो थेनोल'सो फैदों थेनांगौ थाङागौ आरो बेल' जोङो आदै नों बे भुटाननि दैखौ रिटार्न खालामफिननो थाखाय माबायदि मोनदों खालामनांगौ जाहैबाय नङाला जोंनि नानि बिथाया माने जोबनायनि लामायाव थांबाय नंगौ नंगौ उफाय गैया औ उफाय गैया नङाला थांजोबो होननाय थांखाजोबो बेनो आरोना मेननि खोथाया मिनिनायनि खोथा नङा फंबाय मिनिनायनि खोथा नङा सिरियास आरोना बे खोथाया लोगोसे दुखु गोनांबो आरोना औ हिनजावफ्राबो नै नायदो नेपालि बर' गासिबो ज' जानानै मालि बिथाइन हलिन ज' जानानैहाय दिनै फैदों आरोना खौसे जानानै नामा आं बिदि खौसे जानायखौ बुहुत मोजां मोनदों आरोना बर' हारसा नेपालि गासिबो बिहारि सिहारि गासिबो आरोना ज' रायजो जादों नालाय ज' आरोना ज' मावनांगौ ज' मावलायगोन ज' जालायगोन ज' थैलांगोन होनदों मा होनो औ औ नंगौ जोङो दै थेनायनि प्रेसिडेन्ट सारा बेनो मेंगुबोलाय माथो गोजानै थाबोनांगौ लागाव लागाव गुजि जाम्बो कामवै खामानि वै मावबाय वै खामानि जागायजेनबाय वै गाज्रि लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आरोना गाज्रि वै दिले आयु मालाय बे बाथौखौसो लुबैबायलां गोथांलायखा ओइ लामा बानायदों आरोना होबाय ट्रेक्टरानो लागाव होख्लेब जाला होखाव भुटाननि दैजों दिनै मोखां सुनायसै आरोना वाव माथा गुसुलै दैया लोगोफोर देन्जार गुसुखा थान्दाल' मोनखायो दैया आयु थ' लोगोफोर दैया गिथाव बाथाव आरोना नै भुटाननि दैया गिथाव बाथाव दै आरोना नै देरबावोबाथ' मा जागोन आरोना गोजावलांजोबगोन नै मानसिफ्रानो बैयाव हेंगिं ब्रिज दं आरोना दहाय देखायनाया दैया नायदो माबायदि
माबायदि दाहार नै आरो देरबावबाथ' दाखालिनि बायदि देरबाथ' दा बुंसै आरोना लोगोफोर देन्जार जाखायो होख्लायबाय ट्रेक्टरा wah lagaw अबेनि दै बेलाय अबे दै बेलाय गेजोबगोन लोगोफोर दायो अन्थाइ थिखोनोसै आरोना नोंथांमोन नायलांदो आरोना नोंथां खामानि मावनोसै भिडिअ बानायनो मोननाय नंला बेनोसै आरोना दसे मावनोसै भिडिअ खालामनोसैलाय दसे मावनोसैलाय आरोना नायदो नै मानसिया बाब लगाओ हाम्रो भाइहरू पनि काम गर्दैछ राम्रो लागेको म तिमीहरूलाई देखेर लास्तो भाइ राम्रो काम गर्नु हाम्रो भाइहरूलाई हेर कस्तो राम्रो काम गर्दैछ हाम्रो भाइहरू पनि काम गर्दैछ कस्तो लागेको भाइ कस्तो लागेको राम्रो मजा होइन सबैले बनेको सबैले मजा लागेको अरे हाम्रो बाबुहरू पनि काम गर्दैछ हेर बाबु कस्तो लागेको मजा दामी आइजा भाइ आइजा वाओ चलो भाइ चलो हाम्रो भाइहरूलाई राम्रो काम गर्दैछ आइजा चलो भाइहरू तिमीहरूलाई देखेर राम्रो लागेको मनमा मजा लागेको होइन काम गर्नुपर्छ उपाय छैन अहिले माली बिथालाई खानीलाई सबैलाई लिएर जाने होइन काम गर्नुपर्छ हार्ड वर्क गर्नुपर्छ होइन हार्ड वर्क गर्दैन पनि हाम्रो माली बिथालाई खानीलाई लिएर जाने सबै होइन यो हाँस्नेको कुरा होइन हाँस्नेको कुरा होइन युट्युबर आछ मनमा दुःख लागेको होइन पुरा भित्रमा एकछिनमै के हुन सक्छ पानीलाई के गर्न सक्छ के गर्न सक्दैन होइन त्यही त यसैले हामी काम गर्दैछौँ
deh mau deh lasso Mali Bitani मानसिफोरखौ साबायखर बावनाय थाबाय ओरै दङ जोंहा स्टुडेन्ट सार प्रजेक्टआ मारै लाखो सार ओइ सार बेखौ थिखोना हरनै सार थिखोना हरा बै बे Tut, mọi người phải đi qua yêu. Oi, kakak aja. Yo, eta utara denu. Video gore koni. Mana? La, thank you la. La. Lasso la. Hamro Mali Bitako manci sopaile together boyera aja kam gorno ako. Mulai पनि राम्रो लागेको मान्छेहरुलाई सबैलाई जम्मा भएर काम गर्नुको लागि Hus, gilitar ayo. Ayong. Mari mendong. Deh. दे लास्टो जल्दी आ जाओ भाई यो पनि चल्छ यो Logera dinani. Wah. Oi bhai. Oh. Kota ठुलो खाने हैन? भाइ कस्तो लाग्यो? ला मजा ला राम्रो लाग्छ मलाई पनि बहुत राम्रो लाग्छ मनमा राम्रो लाग्छ सबैलाई राम्रोसँग काम गरेको हैन मलाई पनि राम्रो लागेको मनमा हैन नामुना आगोलाई ना गिदिर भुटाननि ना लोगोफोर नायलांबाय थादो आरोना भुटाननि नाखौ नायनो गोसो दङबा के भन्छ साथीहरु हैन ओ ना खागुला मोनगौमोनलै
Oh, dazu. La, sola. Ramro lagi kau motornya dekera. De. Guys, mun dose res arena. Res lunch dose. दाजु कस्तो लागेको हौ मेरो भिडियो चाहिँ बन्द भएको थिएन कस्तो लागेको बोन बढिया नि जंगलमा बढिया है घुम्नको दामी नि मजा लागि काम गर्न राम्रो लाग्छ नि Bhutan Sir Bhutan location makai Bhutan ni hasil makai naik deh karena guys mun naik deh logoper naik deh Bhutan ni location ko naik deh wow ini kawara Bunda hasil ni जाहैबाय Bunda hasil ni oh deh Bunda hasil ni Ombling pun nana matu दिनैसो मिथिबाय आं नंगौ नाङाब्रा होद गाथ'बायलै हाजार मानसि नायो बहाय केस जागोन थगायनांगौला Ada bos. Woi, ini hanging bridge guys, hanging bridge. Woi, warna. Ini Bhutan arena, Bhutan, ini pray. Woi.